रायजो राजाफ्रा आंखौ माने जोबोरै समर्थन होनो ओंखारबोदों लोब लोबै आं बेखौ नुनो मोन्दों। दिनै बर'ल' नङा सोरबा राभाल' नङा जायफोरा बिजेपिनि गाज्रि सासनखौ सोबख'नाय सासनखौ समाजखौ धोरोमजों गोजौ गाहायजों सोरबाया एसटि सोरबाया जेनेरेल बे माबाजों गावस्रा होनो नागिरदों भाग भाग खालामनो नागिरदों बेखौ जाय गाज्रि मोनो बेफोरबायदि सुबुंफोरा समाजफोरा दिनै आंखौ हेफाजाब होनो ओंखारबोदों। आं जोबोरैनो माने उत्साह मोन्दों थुलुंगानाय मोन्दों। निस्सय इयुननि समफोरावबो रायजो राजा बेबायदिनो आंखौ थुलुंगा होनानै आंनि उद्देश्यखौ जाफुंहोगोन आसा खालामो। कंग्रेसआ दिनै बेबायदि लक्ष्य निस्सय गैया आन्चलिकताबादखौ फोजोबस्रांनायनि बा गुबुन गुबुन सोरबा राष्ट्रीय राजखान्थि दोलो दङब्लाबो बिथांमोना बेबायदि निस्सय उद्देश्य गैया जों बेखौ नुनो मोन्दों। नाथाय बिजेपिया थोंजोङै सोरबा आन्चलिकताबाद राजनैतिक दोलोनि सहाय लानानै बिथांमोनखौ जाख्ला हिसाबै बेबहार खालामनानै सिङाव हाबग्रोयो। बिनि उनाव बै आन्चलिकताबाद आन्चलिक राजनैतिक दोलोखौ बिथांमोना गादबनानै गाव खाखनाव सिखारबोयो। बेनो बिथांमोननि निति। दा बेखौ बुजि मोनबाय गासैबो। दा ओंखायनो बिनिफ्राय गासैबो साबधान जानो नागिरदों। बिथांमोना बेखौ इनटेक्ट लाखिदोंमोन। दा थांनाय माने 40टा समष्टियाव देरहाखांनायनि उनाव बेयाव मोनसे समष्टियाव बिथांमोना बिजेपिया देरहादोंब्लाबो बे बिजेपिनो जों इएम होनाय जायाखैमोन। खारन इएम होनाय माने बिथांमोननि खेमथाखौ एसे होना लानाय जोंनि माने मोननो गोनां बाहागोखौनो बिथांमोननो होना लानाय। ओंखायनो बेनिफ्रायबो जों गोजानाव दंमोन। नाथाय दिनै नुनो मोन्दों बिजेपिया माने सोलो खालामनानै इउपिपिएलनि प्रमद बर'खौ थगायनानै एसे सुबिदा होफ्लानानै बिथांमोननिफ्राय बहुद सुबिदाखौनो दिनै बिजेपिया ग्रहण खालामबाय आरो थोंजोङै प्रमद बर'नि इउपिपिएलखौबो जे खैफोदाव खोख्लैनो लांगासिनो दोङो फोजोबस्रांनो थांगासिनो दोङो बेखौ रोखा। ओंखायनो प्रमद बर'नि बे इउपिपिएलाबो बिथां प्रमद बर'आबो बेखौ बुजिना लानाया मोजां। नोंथांमोना जेब्लासिम बिजेपिनि साया सिङाव थानानै माने सासनखौ खालामनो सानबाय थागोन अब्लासिम नोंथांमोननि खैफोदा खिन्थु नोंथांमोननि बिखुं सायावनो मानब्रेबाय थागोन। बेखौ साबधान जानाया मोजां। आं बेखौ आं मोनगोन दिनै पानेर बिधान सभा समष्टियाव आं गासैबो माने समाजनि जिहेथु सहाय सुजुगखौ मोननो थांगासिनो दङ। ओंखायनो आङो बेयाव 80,000 भट मोनगोन। 80,000 भट आरो बेबदाना जागोन जोंनिया 30 बा 40,000। बे बेबदानाव आं बिथांखौ फेजेननो थांगासिनो दङ बे रोखा। आं रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायगोन बिजेपिनि खाखना निस्सय समाजखौ खुस्थिर भाबै लाखिनाय नङा। बिजेपिनि खाखना जोंनि समाजखौ गावस्रा होगोन। जों बिजेपिया जेब्ला बेयाव थागोन खाखनाव थागोन सोरबा एमएलएआनो थाथों सोरबा एमपिआनो थाथों अब्लासिम जोंनि समाजा अस्थिर जाबाय थागोन। जों गावजों गाव नायलायनो बागोन खिन्थु जोंनो नांगौ सान्थि। जों गासैबो हारि माहारिया बे बिटिसि ओनसोलाव खौसे जानानै जोङो जौगानायनि लामायाव दावगालांनो सानो। ओंखायनो बेनिफ्राय नोंथांमोना रायजो राजाफ्रा साबधान जा बिजेपिया समाजखौ कुनु दिन खौसेथि लाबोआ। बिथांमोना गावस्रानानै भाग भाग खालामनानै गावसोर खाखनाव थांनायनि बे नितियाव आवगायगासिनो दङ। बेनिफ्राय गोजानाव था। ओंखायनो खौसे जा। जों खौसे थागोन। बिबेबा गासैबो हारि माहारिखौ बे खौसे खालामनानै मोनसे राजखान्थि दोलो हिसाबै जन्म होदों। बेनो जोंनि बिटिसिखौ जौगाखांनायनि मोनसे सक्ति। बे सक्तियाव जों जेब्लासिम गसंनानै थानो हागोन अब्लासिम जों जौगालांबाय थानो हागोन आरो जोंनि सान्थिया बाहाल थाबाय थागोन। बेनो आह्वान।